खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फैन खेबसे बरबावबाय सयमा जिउ फगवारनाय महर लासोनाबो दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबो सेनाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो सानसे मानि थुम थुमा न'आवनो गोदोबाय आङो ओमफ्राय एसे ओंखारलांनो होननानै आखायाव लादों थ' नायनांगौ होदो बिदिब्ला आं दिनै बक्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो चाल जानानै आसोला मालाय एकदम लादा मेमे टिभि लानानै फैबाय ने ओमफ्राय फिसौजोआबो जबानि ब्लगसो नागिरबावनोसै जाहैदों मालाय खुगाजों बुंबानो फैयो आजिखालि ब्लुटुथ कानेक्सन गोनां होनो नामा बिदिखौ ब्लुटुथ कानेक्सन गोनां नामा होनो आंनि ब्लगखौसो दे गावजों गाव नायबाय थायाबा माथो उफायबाव मारै नानि नै मालाय गियान मोनना टिभिया गिदिरथार जोंनिफ्राय डाबल 32 इन्सि दा थांस्लाबनो हायो नामा हरेक माल मबाइलजों खेबनाय ओमफ्राय आयौ पिक्सार माने गावला जोबखायोसो नै सिबाय फारि फारि जि ओंखारथारदों मानसिया गावगोन मानसिनि पिक्सारा मा खालामनो उफाय गैया सिबाय जि ओंखारथारबाय नै थिनांगौ जानाया नै बेखौ नाय मामि मोसानोसै नानिया मोसानोसै लागाव नानी बे भिडिअखौ नायबानो मिनिया बिबाजै मिथिबाय जि मोसाना खुगाया नानी हनै बिफाया आबैखौ नायबाय थानाया थारमाने फैनो होननानै फैयाखैमोन आरोना जोङो दसे बेलासियाव ओंखारनो होननानै आङो माने थाबायदोंमोन ओमफ्राय आरो फिसाजोआ थाग थिग ओरै एसे आवगायबोनाय लोगो दखानखौ मोनबावबाय दखानखौ मोननाय लोगो लोगो न'खौ नुहुरखाबाय बिबाजैनिखौ ओमफ्राय बिबाजैखौ थेवबो लामायाव एसे मोखां दैखायाव दोल' होनदोंमोन बिबाजैयाबो नायबावगौ एसेबां फैगोबा टिभि गोदाना नायलांदो जागारबाय दुगानो दा मा होनबावनो आं बिदि सर्ट टाइमाव फैयामोन माने एकदम एसे गोलाव टाइम लानानै मिस्टि टिस्टि जगार खालाम होननानैसो फैनो नागिरदोंमोन आरोना टिभि गोदाननि जे फिथा हास'लाय टाइपनि मिस्टि लायनो हानाय नङा बिसिनाफोर गोलैनाय खावसे गोलैयो साना दं थैनोबा थैथोंसैहाय दहाय फुङावनो खिथाहरबाय बिस्रा बिसिनानिफ्राय गोलैदोंनो मानसिया थिग नङा लोंनानैसो उन्दुदों ना मादोंमोनथाय दाख्लैनि माइब्रा आद्रा थालांनायखौ गैला माइब्रा आद्राया नै दाख्लै एथ'बां बुरजा लोङाखैमोन एसे लोंखादोंमोनदां मानसिया ओमफ्राय नै जौ फाग्लि नंगौना नङा बेयाव नायबानो मिन्थिगोन आरोना दाख्लैनि एफा गोबावनि मालानो दाबो थायो बेनि उननिफ्रायनो दाबो थायो जुदि जों बायदिया जौ फाग्लिबा बेफोर थागौमोन बथल बायजोबसिगौमोन लोंखांनानै ख्रुबनो खिन्थु मानसिया सफानिसो लाखोमादों दां ओंखायनो बिसिनानिफ्राय दांफ्लाव आरोना आखाइ फारसे आथिं फारसे दब जनानै थाबा मा जानांगौमोन नङाबा बक्स फालें एथ' हेभि 40 लाखनियाव उन्दुनो मोननानैबो गोलैयोबा फुंनि उन्दुनाया गोथाव नङा दालाय मोथो उन्दुनो ओंखारबाय माने फिसालाखौ ओरै दोनदोंमोन ओमफ्राय आङो ओरै उन्दुनो होननानै दसे माने थाफादोंमोन बोरैबा ओरै बेलखायनायानो जरदब गोलैनानै ओरै सानानै दङ मोदोम गोनांखायसो मोदोम गैयाबाथ' हाराया ख्रेबायगौमोन ओंखायनो जों बायदि मोदोम गोनां जानांगौ हान्थुआवबो अहेबावबो आरो आथिङावथ' बे साखानाय अनसुंथाइ लोंजाया बिदि खिथाबाय थानांला नोङो अनसुंथाइ हानाय नङा गोलैमारदों नों मोदोम गोनांखायसो मेजेम एसे थानायखायसो गबाय नोङो नङाबाथ' हाद्दिया थेमबायगौमोन माबासो जाबाय नामाथाय सनिब्र'सो दाजाबाय नामा फैसानि बायदि आं जानो जायाखै सनिब्रह नांलायसो फैसानि बायदि जादों आरो बेना फैसा जाननानै जायाखैमोन ओमफ्राय गाइखेर लाना फैखादों न'आवनो लाबोदों मैया थाग थिग मोनलों फैबाय आरो एसेबो प्लेनिं नङामोन नै सयथिबो इयाव जों नामायबोनायनि आरोना गाबोनफोरसोमोन प्लेनिङा जारलासो गाबोन जागोन दिनै सुरुलांसै फैबाय नालाय दैलि ब्लग
स्रां स्रां नुयो होननानै गावनिखौबो नायबा जाला जागोन नों गावनिखौ नायजानाय नङा मैया फिसाजोआ नायफ्लांदों खोमा गावनिखौ जेनेबा गाव अन खालामजाया बिफा फैबानो बिफानि मबाइलजों नायबानो जागोन आरो आंनिजोंबो नायजागोन र' आंनिजों माबा खालामनानै बायसिया बिराद गाज्रि नुयो हारावरावनो आंनियाबोथ' गावब्रा जुदों माबाया गाज्रि मोनथारो हारावराव गिदिराव गावब्रा होयोब्रा जोंनि भिडिअफोरखौ आइफनफ्रा नायनो हाया गावलाबजोबो क्वालिटिया मोजां नङाना ओंखायनो माखासे आगै आब'मोना आंखौ मा होनो केमेराखौ मोजां लादो आब' केमेरा क्वालिटिखौ मोजां लादो होनोदा आं मा हानाय नंथ'थारा दा गोदान ओंखारगासिनो दङ बेखौ एसे केकनि फाननानैबाबो लानांसिगोन नोंनाथ' डेमेजसो जाबायदां मैया गोलैनानै दहाय फुङाव गोलैनानै नोंगै सुगै केकनि फाननो सोर बायनो बिदिखौलाय लानांगौ र' गोदान ओंखारगासिनो ना रियेलमि ना माबा रेडमि नामा गोदान ओंखारदों ने आरो मेम'रि बुरजा भिडिअ लाजाग्रा गोनांखौसो हा एकदम माबा मा होनोमोनलाय बेखौ आं मिथिलाहाय बेजों सोलिबाय थाथ'नोसै आं आइफन बायदियानो नोंनाथ' 5G बावसो लोगोफोरा आंना दासिमबो 4G आरोना ओइ बिथांनाबो 4G बेसा जों दाबो 4G जों सोलिगासिनो दं 5G नेटवर्क फ्रिबाबो आं मोना आरोना दासिमबो 4G दङ मा खालामनो आगयलाबाय थानो हाथ'आ र' गोसोम गाइखेरखौनो होनो अन बांसिन होनानैलाय अबाय दे जाबाय दे जाबाय गोसोमबाबो जायो दे जायो सापातखौ रायबानो जाबाय दा गावनि माबाखौ दाननानै नायनाङा आरो दे जागोन गोदौथोंसै नङा नै खोनासं आंनिखौबो ओरै सुदों नालाय आङो ओरै गोलावै सुबा आया माथो जायालाय होनना बुंनानै आंनिखौबो दहाय फुङाव सुदां आंनाथ' फिसासो नालाय ओमफ्राय बुस्थुआ ओरै सुबाथ' जायाब्रा 32 इन्सि नै सोरबा आं सानदों माने बिदिजों 32 जायो नामा मालाय ओरैसो सुयो ओरै खेंसालियायसो सुबासो बिदि जायो आरोना ओमफ्राय आसोला माबा 40 इन्सिखौसो नायबावदोंमोन जाहैदों ओमफ्राय दखानदारजों एसे दांखाय हरजाबाय 40 इन्सिबा माबा मा होनो हलफोरनिफ्रायसो नायजायो होननानै आरोना माने गोजाननिफ्राय गिदिर नुनाय नालाय बे न'आव माने नोङो 40 इन्सिखौ लाबा बादावलायगोन नामा ब्लां एकदम आंखौ खुलुमबाय होनबाथाय नोंहा आंखौ फोदला खुलुमबाय नालाय बिखुनजोखौ फोदला फोथा बादावगोनब्रा नोङो आयै फाग्लियाबा जेंगाव ओंखारबोलायखो आंनो सबाय बिमाखौ नैबेनि गिदिराव होनानै नायबासो नुसिगोन नायनांसिगोन थरबोसे दङ ओमफ्राय माजों मोननो नागिरदों काटारिं आयै आहाबो काटारिं लाबोनाय दङमोन बावनानैसो दङ आं मिथिया बाफेर आं दहाय लामायाव लोगो मोनखादों ओइ बे नायदोंबा बेखौनो मोनजाफैगोन नोङो डार्लिं दहायसो लोगो मोनखादों आङो ओमफ्राय नैबे गोजौआवबो लोगो मोनबाय आरोना सासे आबो थाफैबाय दाख्लै जोंनियावबो सोंहैदोंमोन ओमफ्राय दा बेयाव थाबाय आरोना बेयाव थाबायना बिसोर आब'मोना दानि हाबना नायबोदों जोङो रुमा गरम नोंनिजों हाया नोंनिया लादाखनि बरफसो बिदिया गरम जाखायो माने थालाय मोनसेल' बांसिन गरम जाखायो आरो A to Z सान्दुं नांनाय जोंनि बायदि आरोना नोंहा एसिखा सिन्था गैया ओमफ्राय नै मालाय आबैया टिचार्स डेनि माबा मा होनो गिफ्ट लाबोखाबाय नै बेसेबां लादों नोङो बेखौ 200 माथो बिनि बदल आसलि फुलखौनो एसे खानानै होयोमोन बेखौनो गोजोनगौमोन बेखौबो हैगोन ए आंखौ नोंखौ सोंनोसो नागिरदोंमोन बा कुइन बरिया बानायदों दे टिउसन बायदोंनो दे जाबाय दे सुरुबनानै थांसै जोंबो नै साइन गोसोम जाबाय गाइसमोन सिबि गोदानखौनो गाइसमोननो खिथायाखैनो मा जाखो बेलाय आंसो माबा फैलायलांबाय आहाबो फैनो रोङाखै मानसिया दाख्लैनो लायदों दाख्लैनोमोन ना आहाबो फैथ'थाराखै दाख्लै माइब्रानि मोनलोंनानै रागा जोंलांबाय आं होननाय बायदि दाबो फैफेराखैमोन माइब्रानि लोंलांनायनि उनावनो आया नै टिफिन दंबावदोंसो सालिहरसै नोङो माबाफोर दंबा जि नायबायहाय फिसौआ इनि उना खानायै जोंनाबो बेखौ नायखाथारो बेखौलाय टिभियावबो हरखायो नालाय एन्टेना गैथ'वा बेस्रा थोरसि गैथ'वा मबाइलजोंसो नायदों एखमबा नायगोन ना नाया होनो आङो आगोलनिफ्रायनो होनबाय थाखादों आं मबाइल नायबाय थानाय नुनानै टिभि गंसे बायना हो नायगोन बियो आंहाथ' सिरियाल बारा चेनेल गैया लायाखै आङो फिल्मखौ एकथा ओमफ्राय कार्टुनानो बांसिन आरोना
बेलाय माथो जोंना बेखौ नायखायो नाने नाने मासा जादों मासा बाजैनि टिभिया मासा जागासिनो दङ बरिया मोजांथार मालाय एसे ओरै गाबोन मालाय ओरै आरो दा बायद'आ बायसासो नायथांनानै गान खोन्दाखौसो मोननै बानायदोंमोनहाय बायद' मोननै बानायदोंमोन मोनसेया एसे खय खथेखौसो जों गाननानै बिमाखौ बेलाय आयै समायथारगोन आं बानायना हरनाय आबै मोनसे दे ओंसो लागोन बावसो बानायबाथाय मायाव गाननांगौ मिन्थिया मालाबा मादार्स डेयाव हेलमेट गानांगौबा बेखौ उरायलायनानै सलायगोन आं थ' थांसै थ' हैद मोना मोननायथ' गैया नायलाय बोरैबासो सैमाखौ थिनबा अमाखौ थिनबा बोरमाखौ ओमफ्राय मादै माइनाव मोननि सैमाखौ गिनानै जोङो लामा गोलावजोंसो गिनानै फैबाय आरोना मिसा मिसि अरजायोबानोथ' नाङा फाङानो बिजि गंबा लानांगोन गंबा ना बिफा है राजाखौ खनसे गंबा थुनाय बायदि मोनदोंमोन आं ना गंथाममोन बावलायलांबाय आं थांसै मामबारे ओंखायनो बिराद फैनो बादोंमोन आं मानसिनाव फैबाथाय आरो अबावथो थाब थांफिननो रोङो थ' बा नानि बा हमथारदों बाबानाव हो हमथाथारदों दुगाथारलै हरनि आदार बहल बाथोनजों जाखां लोंखां आरो खेबसे लुस्र'खांनासो नोंथांमोनखौ आं बिदाय होननानै केमेराखौ अन खालामफिनबाय बावदों आरोना आं दहायो बाय होननो ओंखायनो दासो आरोना माने मोनायाव आदारा बहल बाथोन अनलि बहल बाथोनल' ओमफ्राय साननि बाथोन एसे दंमोन जाफानानै थुल्लु साफा स्र' जाबाय आरोना ओमफ्राय आंबो एसे थान्दा लाबाय एकदम गोलोमनानै जुयो उन्दुनायनि सिगां खनसे दुगैयाबाबो माने सान्थि मोनखाया आरोना उन्दुनो हाखाया गरमजोंनो दा ओमफ्राय आङो ब्लगखौ दोन्थ'नोसै ब्लगा बियो बानायनो लागा एसेबो प्लेनिं गैयामोन जायखिजाया न'आव इन्ट्र'खौ बानायनानै लादोंमोन आङो ओमफ्राय मा ब्लग जागोन मोनथियामोन बाट हायलुरि मोनाव थांनानैहाय दा हायलुरि मोननि टिभि गोदाननि ब्लगखौसो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरोना गावखौ सोंबाय आङो टिभि गोदानखौ ब्लग बानायबाय नोंहा होननानै माने जोंथ' बानायखायो नालाय ओमफ्राय मबाइला फिसा फिसौ सेलाय बेलाय जानानै मानसिया हायाखै बानायनो आरोना ब्लगखौनो बानायनो मोनाखै सान्थि मोनाखै थ' आङो फोरमायना होबाय मालाय हायलुरिया जोंहा दा टिभि गोदान लानानै फैबाय होननानैहाय ओमफ्राय बे थोरसिखौ एन्टेनाखौ लाबोथ'वाखै बेखौबो लायसिगोन बियो थ' दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच